Papa, Papa nama biji kupai. हेलो दोस्तों लोगोफोर जानोसैलायनो दिनै ओंख्रिया नैबे दाउ बिदै दं संख्रि नांबावगौलै माथो ओमफ्राय नैबे दाउ गांखं ओमफ्राय नैबे स्कुवास बिजौ आरो ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनथाय माबा बै माइआव जे मोनोना मा मोनो नामा मोनो सिबुं बे सिबुं ओमफ्राय सामब्राम एसे लाबाय ओमफ्राय दै होबाय बानलु एसे लाबाय बानलुआ माथो बेनि गोसाखा बेखौ जानो हागोन नामाथाय होमबालाय लोगोफोर जाथामसैलाय दिनै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनायखौ बावनाङा Ada tu. Mesti bawa gerak-gerak. Siang tu lah mana. Ini gue tahu. Udah belum? Bahan bagus soalnya. Coba. Gerak dia.
baru खेबसे जाबावबा जाबावदो Papa nanggur Thank you. Hai Yêu đứa sợ. Đây. Tuh, logoफोर भिडिअ बारा गोलाव जायो ओमफ्राय नायनो मोजां मोना बिदिबा अलसिया मोनो ओमफ्राय ओंखायनो आं बेखौ लासै लासै जाजोबसै दा नैबे शिलंनि माबाखौ आं गारखाया माबा बिजौखौ स्कुवार बिजौखौ बेखौ जाखायो आं जा गोथाव मोदोमखायो ओमफ्राय लोगोफोर मालाबा नुयोबा लाइभ साबसक्राइब खालामनायखौ बावनाङा बानलुआबो गोसा जादों दिनैहाय होमबालाय लोगोफोर आं बेखौ जानोसै लासैनो मोनाबायबोथ' दिनै मोनायावसो जादों आङो ओमफ्राय दहाय एसे खामानि मावदोंमोन हाग्रायाव मुलि होदां बेजों लोगोसे गाबोन नायदो लोगोफोर मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामनायखौ बावनाङा